खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ। दायो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे सर्ट आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय जायफोरा सिनेमा एबा फिल्म लाभार बिथांमोननि थाखाय मोनसे दुखु गोनां खौरां। बलिउडनि आरो साउथ इन्डियानि मुंदांखा एक्टर प्रदीप रावाट बिथाङा मैया थांनाय 4 आगस्टआव जिउ गोमाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा केन्सार बेराम जानानै जिउ गोमाबाय। बिथांनि बैसोआ 74 बैसो जाबायमोन। थ' बिथांनि बे जिउ गोमानाय रादाबखौ मोननानै गोबां सावथुन एबा फिल्म नायग्राफोरानो दुखु मोननाय फोरमायदों। जेराव माने बिथांनि एक्टिं खालामनायखौ गोबां मानसिफ्रानो मोजां मोनोमोन। बिथांखौ बांसिनानो साउथ इन्डियानि मुभिनिफ्राय गोबाङानो सिनायनो हादों। जेराव माने बिथाङा माब्लाबा भिलियाननि रल, माब्लाबा फादारनि रल, माब्लाबा एमएलएनि रल, माब्लाबा कमेडियाननि रल। थ' बिथाङा बायदि बायदि एक्टिं खालामनानै दिन्थिनायमोन आरो गोबां नायगिरि बिथांमोनानो बिथांनि एक्टिं खालामनायखौ मोजां मोनोमोन आरो गोसो बोहोनो हायोमोन। थ' बिथांखौ साउथ इन्डियानि गोबां फेमास एक्टरफोरजोंनो बिथांखौ जोङो सिनेमा खालामनायखौ नुनो मोनदों। जेरै आलु अर्जुन, महेश बाबु, एनटिआर, साई धोरोम तेज, विष्णु मानसु। थ' बेबायदिनो गोबां फेमास एक्टरफोरजों बिथाङा सावथुन खालामबोबाय। बिथांनि सावथुनफोरा जाबाय सारा नायडु, जय लव कुश, जयादीप, आर्चारी, आमेरिका यात्रा, मार्केट राजा एमबीबीएस, डीडी रिटार्न्स, टाइगार नागेश्वर राव। थ' बिथांनि बायदि रोखोमनि गोबां सावथुनफोर दङ। जेराव नोंथांमोना साउथ इन्डियानि मुभि नायब्ला बिथांखौ जेरावबो बांसिन नुनो मोनो। लोगोसे बलिउडआवबो दङ, थेवब्लाबो बिथांखौ जोङो साउथ इन्डियाआव बांसिन नुनो मोननाय जायो। मैया थांनाय सानाव बिथांनि बे जिउ गोमानाय रादाबखौ मोननानै गोबां सावथुन नायगिरि बिथांमोनानो दुखु मोननाय फोरमायदों। जेराव माने बिथांखौ गोबाङानो मोजां मोनखायोमोन। थ' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ'आ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनगोन। गोजोन्थों।